फिन फैफिनबाय एनडिएनि खुंथाय डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेट मन्थ्रियाव सोर थागोन बेबारनि बिसायख'थियाव गोबां गोदान मोखांनि एमएलएफोर फैदों सोरनो मन्थ्रि होनो सोरखौ दोननो होननानै एसिङारि थासारियाव सोमजिगासिनो जलपना कल्पना बेनि गेजेरावनो डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुंथायाव हाग्रामा महिलारियाबो गासै 6 एमएलए हरनानै दोनदों बिपिएफ हानजानिफ्राय 6नि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया समायखिरा लानाय खालारावनो माजबाद बियाबनि एमएलए सरन बर'आ मन्थ्रि बिबानाव समायखिरा लाबाय नाथायबा हाग्रामा महिलारिनि हानजाया सासेल' मन्थ्रि होनायाव गोजोननाय गैया मानोना एमएलएफोरनि अनजिमाखौ नायोब्ला बिपिएफ हानजानिफ्राय 4निफ्राय 3सिम मन्थ्रि मोननो थाखाय हास्थायो नाथाय सोर मोनगोन मन्थ्रि बिबानखौ फारसेथिं क'क्राझार जिल्लानिफ्राय दतमा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङाबो गोसो सिङाव मन्थ्रि मोननो हास्थायनायखौ मोनदांनो मोनदों ओरैजाय 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए हाग्रामा महिलारिनि आंगो बिसि सिउरि महिलारियाबो मन्थ्रि बिबान मोननो थाखाय डिमान्ड खालामगासिनो दं हानजानि गोलाव सम खामानि मावबोनाय आरो खेबथाम एमएलए जानाय हिसाबै रबिराम नार्जारी बिथाङा डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्थ्रि खथायाव बिबान मोननांगौखौ नुयो फारसेथिं आसाम आयेन आफादनिनो बिपिएफ हानजानि लिडार बिबानखौ होनानै होबाय बे बिथिंखौ नायोब्ला रबिराम नार्जारी बिथांनो मन्थ्रि बिबानखौ होनाया गोजानसै नामा जुदि बिदिनो जामारोब्ला हाग्रामा महिलारिनि बिसि क'क्राझार बियाबनि एमएलए सिउरि महिलारिया मन्थ्रि बिबान मोननाया रोखासै